गासै मिनिबाय थानो बेबारबादि मुहिनां महर दिन्थिबाय थानो आंनि बायलं गोसोआव आंनि सिमां रायजोआव गेलेबाय थानो आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै आंनि आखायाव नोंनि आखाइ थागोन सुरफागोन नों आगान नोंजों लोगोसे आंनि नोजोराव आंनि मिजिङाव थाबाय थानो आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै आंनि गोसोनि बिबार बारियाव जिरायफैदों अराय आंखौ नेनानै आंनि हारसिङाव आंनि निराशायाव थाफा नों आंजों आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरि जानानै आंनि लोगोरिनि जिउनि बुहुमाव थाबाय थानो अरायबो जाना आंनि गासै समनि हारसिं जिउनि लोगोरि आंनि लोगोरिनि जिउनि लामायाव थाबाय थानो आंजों जाना आंनि हारसिं आगाननि दावबायारि लोगोरि आंनि लोगोरिनि फैगौ इयुनसिम दावबायफानो आंजों आंनि आखायाव नों आखाइ हमनानै जिउनि जोबनाय फैसालिसिम आंनि लोगोरिनि जिउनि बुहुमाव थाबाय थानो अरायबो जाना आंनि गासै समनि हारसिं जिउनि लोगोरि